20 सेप्तेम्बर बुधबारनि मोनाबिलि 11:30 समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबजरानि दुलिगाव गामियाव हाग्रानि मैदेरा सासे सुबुंनि न'खौ सिलिंखार खालामलाङो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि परबजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि थागिबि मिलन ब्रह्मनि न'खौ बुधबारखालि हरनि समाव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै बिथांनि थाग्रा न' आरो ओंखाम संग्रा न'खौबो सिफायलांनायजों लोगोसे माइ माइरं गासैखौबो जालांजोबो होनना मिथिना मोन्दों। खामला मावनानै न'खर दैदेनबोनाय मिलन ब्रह्मआ मैदेरजों न' सिफायजानाय उनाव बिसि अनजिमा ब्रह्म आरो सानै गथ'फोरखौ लानानै जोबोर जेंनायाव गोग्लैनानै दं होनना मिथिना मोन्दों। बेबादि दुखुनि समाव दुलिगाव गामिनि गावबुरा सरस कुमार ब्रह्म बिथाङा खौरां लाहैनायजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव मिलन ब्रह्मनि मैदेरजों सिफायजानाय न'खौ फिन थानो हानाय बायदि बानायफिननाय जायो होनना फोरमायनायजों लोगोसे दुखुथिया न'खरखौ हेफाजाब होनो रायजो राजा आरो बिटिसि सोरखारखौ खावलायो। आंनि नामा सरस कुमार ब्रह्म। आं बे गामिनि सरकारि गावबुरा। आङो हराव प्राय 11:30 समाव मैदेरा फैनानै नैबे जोंनि गामिनिनो मिलन ब्रह्मनि न'खराव फैनानै सिदा बेनि न'खौ नुगासिनो दं नोंथांमोना। दा बेखौ नाख्रेबनानै माबादों आरो मानसिया बेहाय खुनुरुखुम नैबे गंसे सिफायबाय थानाय समाव थाल मोननानै एसे गाव न'निफ्राय दर खेवनानै एसे नाहरबा जिनिसखौ नुनानै गिनानै खारनलांनो हादों। गथ' गथाय सानै दंमोन, बेखौ लानानै दस्रा न'खराव लोरिलांनो हादों। दा बियो बिनि न'खरखौथ' सिफायलांजोब्बाय, गाख्रेबनानै माबालांबाय आरोखि। दा थानोबो जायगा बेहा दा बर्थमान बिराद असुबिदा जानानै दं। न'आ बोख्लाबजोब्बाय। दा आं बेखायनो एसे नैबे नोंसोरनि बे मिडियानि थ्रुयै बुंनो लुगैयो जे जों हयथ' बहाय नैबे फरेस्टनि माबाखौ जों खबर हरदोंमोन। खबर हरबाबो बिसोर फैदोंबाबो बिसोर इसेबां रिसपन्स होआखै आरो दायित्वबिहीन बायदि खामानि मावदों बिसोरो। जा बिसोरो गावसोरनि डिउटिखौ मावनांगौमोन बेखौ मावाखै। बेहाय जोङो दुखु मोनदों एसे। आरो आं बेखौनो बुंनो लुबैयो बे मिडियानि थ्रुयै जाहाथे बिनि बिसय बिसोर मानो एक्सन लाया, बेबायदियाव मानो दायित्वखौ बुजिया, बेखौ एसे तदन्त खालामनानै नायोबा थिग जागौ। मानसिफ्रानो फैबाबो गावसोरसो फासयलाबायनानै थायो। खुनु बोरै मा खालामनांगौ बेनि खुनु माबा गैया बिसिनाव। गावसोर लोंनाय बादि माबानासो थाजोबो मानसिफ्रानो। बेखायनो आं एसे बुंनो लुबैयो जाहाथे बे मिडियानि थ्रुयैनो जाहाथे फैगोन दिनफ्राव बेबादि दायित्वबिहीन दाजाथों फरेस्टनि मानसिया। जों हयथ' लोगो लोगोनो खबर हरनो मोनखादों बिसोरनो। बेखायनो जाहाथे सांग्रां जानानै बेफोरबायदि बिपद समाव होबथाफैयो बा मोनसे सहाय खालामफैयो। दा बेहाथ' न'खराव जानो लोंनोबो जा एसे एनै माइरं दैरं दंमोन, बेखौबो सिलिंखार खालामलांजोब्बाय। आरो बेसारा ओरैनोबाबो दुखिया मानसिखा ओरैनो खुनुरुखुम हाजिरा मावनानै बा जा थाइसे थाइनै मोनो बेजोंसो मावनानै बे जायो। गथ' सानै दं, बेखौ खाङो, बिसि दङ। दा बेहाथ' दा थानोबो जायगा गैला नै खुनुरुखुम। दा बेखौनो जों गामिनिफ्राय जोङो जिखुनु बे थानायनि बेबस्थाखौ खुनुरुखुम बे बेराफोरखौ एसे माबालाबायनानै जों खाथेलाबायनानै होनो सानदों। जों गामिनिफ्रायबो जा एसे एनै हायो। लोगोसेनो मैदेरजों न' सिफायजानाय मिलन ब्रह्म बिथाङाबो रायजो राजानिफ्राय मदद बिनानै ओरैबायदि फोरमायो। आहा दुखुथिया मानसि, सेस माइरं दै दिनै मावाबानो माइरं फैया आंनाव। फिसा सानै दङ, बेखौ लानानै आङो मावनानै खस्थ' सेरसे सेरनै बुथुमनानैसो जायोमोन। बेखौ रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरोबा आं गोजोननाय मोनगौमोन।